बेजों लोगोसे जों बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियननि एबा बनसुनि जानानै जे फैबाय थानाय जोंनि HSLC examination एबा क्लास 10नि मेट्रिक एग्जामिनेसन जे 3 थारिख मार्च 2023निफ्राय जानो गोनां, बे एग्जामाव जाय जाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा बाहागो लागोन एबा मेट्रिक आनजादखौ लिरगोन, बे बिथांमोननो जोङो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय, जाहाथे बिथांमोनहा जिउनि जे गिबि स्टेप मेट्रिक एग्जाम, बे मेट्रिक एग्जामखौ साबसिननिफ्राय हामसिन पास खालामनानै एबा उथ्रिसार जानानै जोंनि समाजनि थाखाय मोनसे मोजां पजिटिभ रिजाल्ट लाबोनो हायो आरो बेजोंनो गाव बेक्तिजों लोगोसे समाजखौ दैदेनलांनो हायो आरो इयुनाव गोरों गोरानि संखिया एबा गोरों गोरानि जोङो समाज दाहैनो हायो। गोग्गो सोलोंथाइजों जोङो जाहाथे समाजखौ फोसाबलांनो हायो, बेखौ जोङो मिजिंथिनानै दानि फैबाय थानाय एग्जामाव उथ्रिग्रा जाय जाय बाहागो लाग्रा एबा मेट्रिक एग्जाम होगिरि बिथांमोनखौ जोङो गाहाम हामलायबाय एबा बेस्ट उइसेसखौ हरनाय जाबाय।